खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो एनडिएफबि एसनि बारग' आफादगिरि बिथां बि सावरायग्रानि PSO खौ क'क्राझार जिल्लानि एसपि आरो एडिशनेल एसपि बिथांमोनहा बोखारनानै होबाय। बिथां बि सावरायग्राया दा बिपिएफ राजखान्थि हान्जानि चिरां सिडली समस्तिनि जानो गोनां बिटिआर बिसायख'थिनि सासे केन्डिडेट। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला सानै PSO पार्सनेल सिकिउरिटि अफिसारखौ जेबो खौरां होआलासिनो आरो रिटेन रिलिज होआलासिनो बोखारनानै होबाय। आरो बिथाङा PSO बोखारनानै होनायनि जाहोनखौ मिथिनो हायाखै होननानै फोरमायदों आरो PSO बोखारनायनि सिङाव माबा मोनसे राजखान्थि थानो हागौ होननानैबो फोरमायथिदों। इउपिनि मोनसे जाथाय बिफाया गावनि फिसाज्लाखौ बुथारदों। बिफानि मुङा कृष्णपाल यादव आरो फिसाज्लानि मुङा गौरव यादव 28 बोसोर बैसोनि। बे जाथाया इउपिनि बागपात डिस्ट्रिक्टआव जादों। फिसाज्ला गौरव यादवआ निसा लानायनि हुदा जाबायमोन। निसा जानायनिनो बियो गोबां गाज्रि खामानिबो मावबोगासिनो दंमोन। लोगोसे गावनि बिमा आरो बिफाखौबो बुयोमोन। बिनि अनगायैबो गौरव यादवआ निसा लानो थाखायनो बिमा बिफानि गासै सम्पति आरो सना रुफाफोरखौ फाननो थाखाय नखराव दावराव दावसि खालामबाय थायोमोन। उनाव गौरवनि बिफा कृष्णाया नखराव सोलिबाय थानाय गासै बेफोर जाथायखौ सहायनो हायैनि थाखायनो गावनि फिसाज्लाखौ बुथारनो थाखाय सानै मानसि हमनानै गावनि फिसाज्लाखौनो बुथारहोदों। बुथारग्रा सानैनि मुङा मोहम्मद लियाकत आरो गुबुन सासेनि मुङा मनोज। बिसोर सानैनो कृष्णपाल यादवआ गावनि फिसाज्लाखौ बुथारनो थाखाय 1.5 लाख रां एबा 1.5 लाख रां होदोंमोन। इउपि पुलिसआ दा कृष्णपालजों लोगोसे बुथारग्रा सानैखौ एरेस्ट खालामबाय। इन्डियान सुपार लिग ISL नि स्निथि खेलानि थाखाय नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ बेल्जियान डिफेन्डार बेन्जामिन लम्बटखौ साइन खालामखांनायनि उनाव केरालानि स्ट्राइकार VP सुहेर आरो अस्ट्रेलियानि डिफेन्डार डाइलान फक्सखौ साइन खालामबावबाय। VP सुहेरआ थांनाय सिजनाव मेरिनार्स स्क्वाडनि जानानै गेलेदोंमोन आरो डाइलान फक्सआ 7 बोसोरनिफ्रायनो डिफेन्डार महरै गेलेबोगासिनो दङ। बक'नि चाकली जायगायाव सानै बिसि आरो फिसाया गामिनि रायजो राजाफोरजों गाग्लोबजादों। फिसायनि मुङा मिन्टु बर'आ आरो बिजिनि मुङा दीपान्जलि बर'आ। रायजो राजानि बुंथिनाय बायदिब्ला बिसोर बिजि आरो फिसाय सानैया साख्रि होनायनि मुङाव, एग्रिकालचार लन होनायनि मुङाव, आधार कार्ड बानायनानै होनायनि मुङाव आरो गोबां बिथिङाव रायजो राजाफोरनिफ्राय रां थगायनानै जादोंमोन। आरो बे दायनि थाखायनो गामिनि रायजो राजाफोरा बिसोर बिसि फिसाय सानैखौ साजा होदों। साख्रि होनायनि मुङाव जिनाहारि खालामदों। आसाम दरं जिल्लानि सासे 22 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ साख्रि होगोन होननानै राजेश कुमार मुंनि सासे मानसिया चेन्नाइनि गावनि न'सिम लानानै फैदोंमोन। उनाव राजेश कुमार आरो बिनि लोगोफोरा खैसार सानानै एबा माखासे प्लान खालामनानै हिन्जावसाखौ न'सिम दोनहैफिनगोन होननानै राजेश कुमारनि लोगो राजु कुमारा गावनि न'सिमसो लानानै थाङो आरो बे गाज्रि खामानिखौ मावहैयो। बे दायाव आखाइ गोनां राजेश कुमारजों लोगोसे सानैखौ एरेस्ट खालामबाय आरो गुबुन सानैखौ नागिरगासिनो दङ। धुबरी सादर पुलिस थानानि सिङाव थानाय केम भासानिचार गामियाव हाखौ लानानै मोननै दोलो एबा ग्रुपनि गेजेराव बुलायलायनायाव सासे थैदों आरो साब्रैया गाज्रियैनो दुखु मोनदों। थैनायनि मुङा आब्दुल मतलेब आरो दुखु मोननाय साब्रैनि मुङा आमिर आली, दानिश आली, जयनाल आली आरो आनवार जामान। बिसोर साब्रैखौ दा धुबरी सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनाय आब्दुल मतलेबनि नखरा आनवार आलीजों लोगोसे गासै 27 मानसिफोरखौ बुथारनायनि दायाव FIR होबाय। आसामनि बयनिख्रुइबो उन्दैसिननि मादाव सासे 20 साननिल' गथ' हिन्जावसाया कर'ना भाइरासखौ फेजेननो हाबाय। बिनि मुङा बिपान्शी दास। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बिपान्शी दास आरो बिमाखौ COVID-19 टेस्ट खालामनायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। उनाव नेहरू स्टेडियाम COVID-19 सेन्टाराव फाहामथाय होनायबो जादोंमोन। दा बिपान्शी दासनाव कर'ना नेगेटिभ मोनफिनबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। नलबारियाव सासे जार्नालिस्ट एबा खौरां होग्राखौ आयेननि बेरेखायै ड्राग्स फालांगि खालामग्राफोरनि हेंथायै खौरां होनायनि थाखाय एटेक खालामदों एबा गाग्लोबदों। जार्नालिस्टनि मुङा अनिमेश बर्मन, सामथार जायगानि। बिथांखौ दा हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। आरो एटेक खालामग्राफोरनि मुङा फैजल आली आरो हिमांशु बर्मन। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 65,43,448 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,01,722।
हामनाया 55,01,813 जन। आसामाव दासिम 1,85,444 नि देहा कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,50,773। दासिम 33,933 नि देहा कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 735 जन। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 14 जन बा 14 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।